थ' नोंथाङा खुब गोनांथार कुइसनखौनो सोंदों। आङो बे साबजेक्टखौ बुंनो बावलांदों। दा जाय हक, बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंहा जे जायगायाव, आं दहाय एसे आगोलावबो बुंलांदों जे जोंनि बे बिटिआरआ एनडिएफबिनि थ्रुयैसो जोंहा सान्थि सुक्ति एकर्ड जादों, नंगौना नङा? दा जोङो साफ्रोमबो बर' हिसाबै जोंनि साफ्रोमबो बर' माहारिफ्रा खुब दुखुथिया आरो गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ आरो गोबां साननायनि लैथोआव गोग्लैनानै दङ। मानो होनोब्ला जोंहा सान्थि सुक्तिखालि सासे जोंनि एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जे जेलाव जोबथेजानानै दङ, बियो बबे बुरन्जियाव दङ? जे सान्थि सुक्ति एकर्ड जाखांनायनि उनाव जे बे मानसिखौ पुनराय खाख्रब खुख्रब खालामनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननाय। दा बे जोबथेसालियाव दोनखांनायनि उनाव हो सासे राजगादियाव जिरायनानै हो, बेयो मोनसे जोंनि पलिटिक्सनि खैसार होननानै जोङो बुंनो गोनां आरोखि। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट थाखानानै जोंनि जे सान्थि सुक्तिखालि बुंनो थाङोब्ला जोंनि बे सान्थि सुक्तिया जे माखासे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बे बिटिआरखौ दैदेननो थाखाय जोंनि एनडिएफबियाव थानाय, एनडिएफबियाव 34 इयार्स संग्राम खालामबोनाय दैदेनगिरि एनडिएफबि बिथांमोना दा सालायगासिनो, खुंबोगासिनो दं, नंगौना नङा? जेरै बुंनो थाङोबा फेरेंगा बसुमतारी हा, डिपुटि चिफ अर्थात एमएलए हा गबिन्द बसुमतारी सार, दा बिथांमोनानो गोख्रों गोख्रों सासे एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन। दा बिथांमोना गिबियावनो साननो गोनांमोन जे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव बिथांमोननि गायसनगिबि जायानाखि रन्जन दैमारि सार, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौमोन आरो उदां अख्राङाव लाबोनानै दिनै गाव गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, गाव गावनि हारिजों जयै थानानै रुजु रुमु संसार जानो थाखाय बिथांमोना खाबु होनांगौमोन बा समाजखौ दैदेननो थाखाय खाबु होनांगौमोन। बेयो जोंनि थाखाय मोनसे खुब दुर्भाग्यजनक। आरो दा दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि जोंनि प्रसासना हो, जोंनि सरकारानो जुदि दंखायोमोन, जोंनि सरकारानो बिथांखौ बख'नायनि माबायाव नाजानांगौमोन। नाथाय दिनै मानि थाखाय जोंनि सरकार थासेयावबो जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मानो थाखाय गोदानै आफाद सोरजिबावनो गोनां जाखो हो? मानि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मुं लानानै दिनै आफाद दानो गोनां जाखो? दा जों मोनथिनायाव, जोंनि नुनायाव हो, बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जे जेलाव जोबथे जानानै दङ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोङो मोनसेबो खामानि मावाखै होननानै जों बिथांमोनखौ बुंनांगोन। बे क्लियार। बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा, बिदा फंबाय, बिमा बिफाफ्रानो बेखौ क्लियारै मिथिनानै लानाया मोजां। दा बेखौ एकमात्र बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय रन्जन दैमारि सार आरो रन्जन दैमारि सारजों जोबथे जानानै दोननाय गोबां जोंहा केडार्सफोर दङ, लिडार्सफोर दङ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोंहा दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोना गावनिनो बिदा फंबाय, गावनिनो हारि होननानै, बिथांमोना जोंनि जाथिनि दैदेनगिरि होननानै बेसेबांबा सेन्टिमेन्टआव नांनानै, बेसेबांबा दुखु दाहानि गेजेरजों, बिथांमोना गोब्राबथार नाजानायनि गेजेरजों दिनै आसाम सरकार आरो इण्डियान जोंनि भारत सरकारजों बिथांमोना नारा नाथा नाजागासिनो दं। आरो बिथांमोननि नाजानायाव दिनै जोंनि दैदेनगिरि एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सार आरो बिथांमोनजों जेसेबांनाखि केडार्स आरो लिडार्सफोर दङ जोबथेसालियाव, बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैनो थाखाय माने सुबिदा मोननायखौ जोङो नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव, जोंनि थाखाय बर' हारि, जोंनि थाखायल' नङा, साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय बियो जोबोद रंजाथाव आरो बाख्नायथाव। आं इसोरनियाव बेखौनो आर'ज खालामगोन, जोंनि मुंख्लं न'खरनि हिसाबै, आं सेन्ट्रेल बडिनि दैदेनगिरि हिसाबै, जे बिथांमोना थाबैनो जोंनि उदां अख्राङाव फैनांगौ आरो थाबैनो फैगोन। बेखौ निस्सय आनान गसाया अरायबो बोर सारस्रि हरगोन होननानै आं बेखिनिखौनो आसा खालामबाय आरो।